बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब बर'नि दोरोङारि आर'नाइया गुबुन हादराव जोंखांनाय लाबोदों। बर'नि दोरोङारि आर'नाइखौ लाना इन्ड'नेसियायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी सानथामनि हाबाफारिजों इन्ड'नेसियासिम दावबायहैदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ इन्ड'नेसियानि जाकार्तानि मोनसे मेलाव गाहाय मन्थ्रि मोदीनि गोदोनायाव बर'नि दोरोङारि आर'नाइ। बिथां मोदीआ सिगाङावबो नेदारलेन्डनि दावबायनाय समाव बर'नि दोरोङारि आर'नाइखौ लाना मोनसे मेलाव बिबुंथि लाखिदोंमोन आरो फिन दिनै नुनो मोनबावदों गाहाय मन्थ्रि मोदीनि गोदोनायाव बर'नि दोरोङारि आर'नाइ। थारैनो बर'नि दोरोङारि आर'नाइया बिथांनि मोजां मोननाय फालि एबा फास्रा होननानै जों बुंनांगोन। बर'नि आर'नाइ लाना गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि मोनसे बिबुंसार इन्ड'नेसियानि जाकार्तायाव जानाय सुबुं समाज हाबाफारिनि मोनसे बेलाव बिबुंथि लाखियो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ। बिथाङा बायजो हादराव जोंखांनाय लाबोदों बर'नि दोरोङारि आर'नाइ। इन्ड'नेसिया आरो भारत बे मोननै हादरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय 5,500 कौटिनि मोनसे गोनांथार रैखाथि गोरोबथा एबा डिफेन्स डिलआव सागान होबाय आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला इन्ड'नेसियाया भारतनिफ्राय एक्सट्रा मिसाइल बायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। सानथामनि हाबाफारिजों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ इन्ड'नेसियायाव दावबायहैनाय बिथाङा बायजो हादराव बर'नि दोरोङारि आर'नाइखौ जोंखांहोदों। बर' हारिनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव रादाब। बर'नि दोरोङारि आर'नाइखौ लाना इन्ड'नेसियायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी।